लेफुंगा एडिसी विलेज नि बिसिङाव एबा लेफुंगा आरडि ब्लक नि बिसिङाव मो राममोहन पारा एबा वासिका पारा होनी बिसिनि जागा और कोरोना पॉजिटिव मानजाक मासे पेशेंट न जों दिनै चाना नोंनानै इसा बिया लों तमनि प्रब्लेम लों तमनि बनो जुबासु खाइते किसा माइरुम रो दाल थक हमरे दाल बिदाल माने रुई जे बाय बिनि नुखुं काहाम के चलि मानातै ताई बिनि लगी करि नुखुं बो तीनटा नुखुं न जों सुबाय क्लां खातिनि माइरुम रो बुई ओ वासिका कामि एबा राममोहन कामि टोटल बेसे खाइसो बा जाखा टोटल फेमिली टोटल जों 7 फेमिली सु बानाय कामि मुख खाइ दिता फाल दिगिन